दिनै आमतली गोलाघाटी कन्स्टिटुएन्सि बिसोरनि बास्टलि बिसिनि 3 नाम्बार वार्ड 2 नाम्बार वार्ड खबजागाव बिसोरनि दाखब हृदय आं बने आमा हानि साइमानिया ताबर फाइसि बनो नगुइ साइमानो बने आमानि कन्डोलेन्स समनो बनो किसा सुबानो बागै फाइजा सुबा फाइजन बागै जों साइमानो बरकनि तो लाइफ तो मैन इज मर्टेल बरक तो आसाखे मा थैयो अमो हायनिनो काइटो नांजागै बनो आमानाबो लांखाना ताइ काइटन थानि इसोरनि थानि आत्मा शान्तिके तंथों अमनो सोंगियायो ताइ बनि कन्डोलेन्स गाहामके कोरंके पाइथों जोंबो एज ए ताबुक टिप्रा मथा ताइ बुबाग्रानि ngै जों जे मानसाक जों चुबानानि बागै जों रेडि दङ ताइ चुबायबो दङ मन बागै जों दिनै फाइसफाजा आनि लगि दङ सिनि बिसिनि चेयारमेन सिनि दाखौ बिनय सिनि वाइसडिएफ नि भाइस प्रेसिडेन्ट दुर्जय ताइ सिनि लिडारशिप दङ अजागा जों दिनै फाइसफाजा ओंखाय नों दिनै जे एस ए ब्लक प्रेसिडेन्ट गै माने मयके चुबायनाय बाहायमा दं ना आं तो जतनो सावना सिनि नाहार मुं तो जों साकमा हामजाक्तै निनि बरकना हामजाकपुरसे निनि दफानि अचिभमेन्ट फाइनाय अमो तो सबसे इम्पोर्टेन्ट कप आरो बुबागारा साव थांसा ताइ चुबामु अन बिसिंनो जों दिनै ओइ त्रिपुरा राज्योआव जों थांसा खाइमाना बुबागारानि बिसिंतै माने चुबा माने बुबागारा जेमन खाको आरो बेखे चुबाबो साकना हामजाक्तैनि बो सिनि दफानि बरकना हामजाको बुबागारा अमन सिनि हामजाकमु जों तो मन कतर माने नों चुबा खामाने नि हामजाकमु फाइनाय अमन सबसे कतर माने हामजाकमु बिसिंनि थांसा फाइ सुबह